मानसि जाया बे साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया आंनो न' बां लुदों बेसेबां खस्थ' आंनि फिसायजों आंजों बेसे खस्थ' दिन रात क्लिपाव नोंथांमोना फाथैलाइ बिसिनाय मोनसे भिडिअनि ससे क्लिप नुनो मोनदों दा नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन एक्चुअली फार्स्टआवनो आं बुंनो सानदों दा भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना ला ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंगोन गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर फाथैलाइ बिसिनाय जोंनि बर' समाजाव बेलेग समाजाव जायोना जाया आं मिथिया बेलेग गुबुन हारिफोरा जायोना जाया किन्तु जोंनि बर'नि मानसिफोरा बेफोरबायदि फाथैलाइ बिसियो आरोना माने हौवा हिन्जाव माबा मोनसे गारलायनाय जायोबा बिसोरो माने फाथैलाइ बिसिनाय ओरैबायदि डाइभर्स खालामनाय रखम जायो आरोना जेन कर्टआव थांनानै जोङो डाइभर्स खालामनाय बेफोरबायदि मोनसे नियम बायदि नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोना ला ससे क्लिपखौ ओमफ्रायो नोंथांमोना बुजिगोन दा नोंथांमोना नायग्रोना लाबानो जागोन फार्स्टआवनो भिडिअआ मोननै आपडेट जागोन फैसालि ब्रह्मनि मोनसे जागोन बेखौ लास्टआवसो बुंगोन आं दा नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय दे बैबायदि टाइपनि मानसि जाया बे साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया आंनो न' बां लुदों बेसेबां खस्थ' आंनि फिसायजों आंजों बेसे खस्थ' दिन रात मेहनत खालामनानै न' बां लुदों दिनै आंनि न'आ बेसे मोजां न' लुबाय सिङाव आंनो थानो मोनासै ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफ्रा बेसे गाज्रि बुंहरदों आंखौ बेखौ दोननो नाङा गामियाव सोनो नाङा गामियाव होननानै बेसे गाज्रि बुंबाय दिनै ससियेल मिडियायाव खोनानाय लोगो लोगो आंनि समाजनि गामिनि मानसिफ्रा आंखौ दोननो थाखाय राजि जायासै दिनै आंहा बेसे खस्थ' ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि बुंजाहरजानानै सरि नोंसिनि गेजेराव जुदि आंखौ एथ'ग्रामानि गाज्रि नुदोंबा सरि मानसि जाफ्लाङो आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां जाहैदों बै न'आव थानो मोनगोन साननानै न'आव थानो मोनगोन थाहै सोरबा हिनजावा बे न'आव आं लुनाय न'आव थाहैसै न'खौनो फानजोबगोन आं मिथिबाय ना मिथिबाय न'खौनो फानगोन आं फैयोमोन सहाय होयोमोन माबायावबो फेसबुक पेजनि गेजेरजों बहुत मानसि आंखौ मोनथिनानै दखान होयो मायो होननानै मोनथिनानै बयबो मानसि आंनाव बिहरोमोन आब' आंनो एडमिसन खालामनो 1000 हरलाय फैसा गैया होनबा आं बेसेबां हरस'नानै होयोमोन आरो सोरबाया होनो आब' आंनो पुलिस साख्रि खारनो थाखाय फैसा गैया आब' एसे फैसा दंबा हरलै 1000 2000 होननानै बेसेबां बिहरस'योमोन मानसिफोरा आं बेसेबां मानसिफोरखौ सहाय होयोमोन दिनै आं मोनसे बिपद जानायाव आंखौ
सहायहोआखै आंखौ ओरैबायदि गाज्रि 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 होननानै हाखर सिङाव दुबिहोनोसो नाजादों। आङो फेसबुक पेजखौ आं ओरैनो सालायनो होननानै ओंखाराखैमोन बै समावबो आं सासे सोरखौबा हेल्प होनो होननानै इउटुब फेसबुक पेज सालायनो होननानै बै समावबो ओंखारबोदोंमोन आङो। दिनै आंखौ फेसबुक पेज सालायनाय लोगो लोगो मानसिफ्रा आंखौ बै समनि फैसा बिराद फैसा दं साननानै बिराद मानसिफ्रा आंनाव हेल्प बिहरो। आब' आंनो एथ' फैसा दङबा एथ' सोना हरनो होननानै आं हरोमोनबो। बै समाव आंहा इनकामा बिराद दङमोन। बै समाव कमसे कम आं खामायोमोन 2L 3L सो खामायहैयोमोन आङो बै समाव। आंहा मा जालु एम्बु खुगामोन आंनि थाखाय। आं सोरखौबा बहुद हेल्प होयोमोन आङो बै समाव बहुद हेल्प होयोमोन। दिनै आंखौ बिराद मानसिफ्रा बिराद गाज्रि गाज्रि नासयदों बहुद गाज्रि गाज्रि होनदों। सोरनिबा खुगायावथ' रोन्दि गुन्दि बेबायदि खोथा होनदों। आरे साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया बे। साफ्रोमबो मानसिया बैबायदि टाइपनि मानसि जाया। आंनो न' बां लुदों बेसेबां खस्थ' आंनि फिसायजों आंजों बेसे खस्थ' दिन रात मेहनत खालामनानै न' बां लुदों। दिनै आंनि न'आ बेसे मोजां न' लुबाय सिङाव। दिनै आंनो थानो मोनासै ससियेल मिडियानि गेजेरजों मानसिफ्रा बेसे गाज्रि गाज्रि बुंहरदों आंखौ। बेखौ दोननो नाङा गामियाव सोनो नाङा गामियाव होननानै बेसे गाज्रि गाज्रि बुंबाय। दिनै ससियेल मिडियायाव खोनानाय लोगो लोगो आंनि समाजनि गामिनि मानसिफ्रा आंखौ दोननो थाखाय राजि जायासै। दिनै आंहा बेसे खस्थ' ससियेल मिडियानि गेजेरजों बेबायदि बुंजाहरजानानै। सरि नोंसिनि गेजेराव जुदि आंखौ एथ'ग्रामानि गाज्रि नुदोंबा सरि मानसि जाफ्लाङो। आंनि न'खौ फैसालिया गैलानो होननाय लोगो लोगो सिख्लाफ्रा हां जाहैदों बै न'आव थानो मोनगोन साननानै। न'आव थानो मोनगोन थाहै सोरबा हिनजावा बे न'आव आं लुनाय न'आव थाहैसै। न'खौ फानजोबगोन आं मिथिबाय ना मिथिबाय न'खौ फानगोन आं दा बेथ' जोब्बाय फाथैलाय बिसिनायखौ आं जेबो बुंथ'नो खोथा गैला। नेक्स्ट आपडेटआव आं लाबोगासिनो। दा आङो मोननै आपडेट होदोंमोन ना। मोनसेया जाहैबाय फैसालि ब्रह्मखौथ' मिथिखाबाय। फैसालि ब्रह्मखौ सोर सिनाया गासिबो सिनायो। मोनसे फेसबुकआव बिथाङा लाइभ फैनानै बुंदोंमोन जे आंखौ ओरैबायदि दुखु होदों गामिनि मानसियानो रायखोमादों आंनि लोगोफोरानो रायखोमादों आंनि हौवाखौ बमब्रायना लानो नागिरदों बेफोरबायदि बुंदों। दा फैसालिया ओरैबायदि मोनसे रेकर्ड जाहैदो जे बियो सानै गथ' दोङोमोन हिन्जावसा सानै। ओमफ्राय बिनि हासबेन्डआ बेंकनि जब मावोमोन खोमा दे बेंकनि ना मनिबा जब मावोमोन। बिथाङा मोनसे गेदेर न' बा बिल्डिंबो दोङोमोन। दा फैसालिया ओरैबायदि गाबै बुंदों फैसालिया गावनि गोरोन्थिनि थाखाय हौवाजों दाबो एक्सेप्ट खालामजायाखै एबा गावनि हौवाजों बजबनानै थानो मोनाखै। गोबां मानसिया मोनथियामोन खोमा जे फैसालिया हौवाजों थाफिनबाय ना गुबुनजों बहाबा दोङो होननानै। नंगौ फैसालिया गुबुन बे खारसननानै थाहैनाय हौवानिफ्राय बियो फैफिनबाय अब्लाबो बियो हौवाजों थानो मोनाखै दासिमबो। बेखौ बेलेगाव दोङो एक्सट्रा हौवाया दोङो बेलेग एक्सट्रा। हौवाया दोङो न'आव ओमफ्राय बे हिन्जावा मौ दोङो मिन्थिनाय मोनाखै आङो। बङाइगावना अबावबा दोङो होननायसो मोनसे खोनानो मोन्दोंमोन आं। सासे ब्रादारा बुंदों बे बङाइगावना मबा रुमाव थायो होननाय खोनानो मोन्दोंमोन। दा बेसेबां सैथो बेखौ आं बुंथ'ला। दा बेनो जाहैबाय गोरोन्थिया जाहैदों जोंहा फैसालि सिस्टारनिनो। एसे सानै हयै खालामनांगौमोन माने गथ' सानै दोङो। दा हौवाया जोबोद मोजां दै हौवाया जोबोद मोजां हौवाखौ गाज्रि बुंनो हाया। हौवाया मानो थाखाय एक्सेप्ट खालामनायखौ मिथिबाय। हौवाया दासिमबो बजबाखै मानि थाखाय जे बियो मोनसे गेदेर रेकर्ड खालामना थांबाय लासैसिं। बे फिसा फिनला रेकर्ड नङा। गथ' गारना खारनानै गुबुनजों थांनानै न'आव फैफिननायखौ रावबो मोजां बुङा। दा जेरै रसमा आं डाइरेक्ट नाम लाना बुंखायो
जेरै रसमाया 2 months 3 months बेलेगाव थांनानै नै दा फैफिनदों दा बेखौथ' मानसिफोरा मोजां मोननाय नङा बे हौवाजों थांनानै मानो फैफिनखो बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंगोन आरोना बेफोर भिडिअआ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरब्लानो जाबाय आरोना दे अब्ला लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय